हा माखासेलाय अबाव थाबोजोबखो माथो दा मोनफैयासै बे खिलां गोलावफोरालाय बहाथो दानो मोनफैनो दायो जानोबाल'सो फैगोन बिसोरो संनायावथ' गैखायानो ना मैगङानो हायो ना सङोआनो जानायल' इनिफ्राय अमा बेदरा बेसे लाबखो मा बेसे लाबनो बिलाय फैसाया जेसे एसे लाबबाय आरो पुरा 500नि लाबबाय 500नि बे 500निल'आनो थोगोन आरो आंनो जाखागोन माथो सेरथामसो थोद फाग्ला बिदि मोनजायो नामा हारसिं जमानि माल बयबो समानै जानांगौ मा थोलाया बेलाय थोगोन बेखिनियानो थोखागोन जोंलाय दसेल'खासो दा बाराबा जाजोबजागोनसो आंजों फैयाबा संनायावबो फैया साला जानायावल' फैगोन बिसोर दा बिसोर साबाया खिलां गोलावफोरा औलै बिसोरो दा संखांबासो दे जानोसै दे होनफैगोन बिसोरो दे जोंनिया माबार संदो जाग्रोनांगौ साला बिसोर फैयाबाथाय थब फैयाबाथाय जोंहा जाग्रोनानै बिसोरनो उनाव दोननोसै आरोना आरो जोंहाबो उनाव जाफाफिनबावनोसै एसे बिदि जाग्रोलायबा जागोन आरो खाना जानायानो सोरबा जमा जानो होननानै फैनायानो बेफोरखौसो रायलायबाय थादो आरो बक्सा आंहाथ' बक्स गैयाबा जाखाथाराहाय दा एमाव फाग्लिसो नालाय दा एसे लोंनानै मोसानांगोन ना औ बक्स गैयाबा जाया आंनियाबो बक्स गैयाबा बे टाक्लुखौ लायनो हरदोंमोन आं दा मोनफैयासै माथो सामब्रामा बबावबा लोंनासो फैबाय नामा बिनिया लामा हाब्रबनाय होनदों नालाय अबेबा क्वाटारसो दांना हैलायबायो दे बक्सा दा माबा मोनसे जागोन औ दे संग्रोदो नोंसोरो अमा बेदरफ्रा आलुफोरा हाग्रोदो बक्सखौ टेनसन खालामनाङालै आं दं बक्सआव आं लायगोन ना मा टेनसन खालामदों नोंसोरलाय बिदि होननानै दायो जोङो मोसानो मोनाबानोलै मोनगोनसो नोङो बारना जोजांसो आंजों बाराबा एसे लोंफिनदिनो लाबाथ' आंथ' फाग्लिखा जायाहाय आंजोंबो बेलेग बक्सा नांथारगोन दे आंनो मोसानो थब लाना फै थां लायना फैदो थां बक्सा जोङो संहोलां दामहोलां दामनो नाम्बार लाना फै अबाव मोनो ओं लायना फैदो जों संनोसै दे नै हानोसै आलुफ्रा बेदरफ्रा दे नोंसोर लायना फैदो बक्सा औ दे संबाय था लायना फैनि जों फाग्लाफ्रा लायबाय जा क्वाटारसो मारिखोमाग्रोनांसिगोनहाय ना मा होनो हरलि औहाय जान्था फाग्लि आंना गारामायानो उखैथारबायसो नै लोंग्रोनांगोनहाय नङाबा जानाय नङा बोरै मैगं हागोन बोरै मैगं संगोन आं जानाय नङाहाय आंनिया बिदि लोंग्रायाबा आं एख' मावनो हाखाया सयथिबो औहाय मावनो हाखाथारा आं औहाय दे इसोरबो फैथ'वाखै जोंहा सानैल'खा लोंग्रोनोसै दे सिरि लोंखोमानांगोन